मोनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। बे भिडिअनि गेजेरजों फोरमायो जोबोद गोजोनथाव खौरां। एनडिएफबिनि सार्टिफिकेटखौ बयबो गाव गाव थांनानै लायनो हासिगोन। लोगोसे नैबे साइडआव नुनाय सार्टिफिकेटआ 500 रां। 500 रां होनानै लाबोनांगोन। दा बेखौनो आङो सासे बर' हिसाबै आं खावलायो एक्स एनडिएफबिनि जानानै। जायफोर सनितपुर, धेमाजि, गुबुन गुबुन जायगानि गलाघाट, सलाघाट, कार्बि आलं दाब दाब जायगानि जोंनि खोनानो मोननाय मथे एक्स एनडिएफबिफ्राबो हाजिरा मावनानै दङ। आरो जायफोर केस गोनां ओरैबायदि खस्थ' आरो बे चिरांसिम फैनानै बे सार्टिफिकेटखौ चिरां ना क'क्राझार बे जायगायाव फैनानै सार्टिफिकेटखौ लांनो थाखाय सोरबा सोरबा दाहारसो लादों होननानै खोनादों। दा गाव गावनि गारि भाराखौ जेन थेन लानानै दाहार दुहार लानानै फैदों होननानै जों खोनायो। आरो 500 थाखा होबावनांगौबा एसे सोरनिबा थाखाय गोब्राब जागोनखौ जों नुहुरो। बिनि थाखायनो जायफोर खस्थ'यै सोलिनानै दं बे 500निफ्राय कनसिडार जागोन ना जाया। 100-200 जानायमोनब्ला एसेबाबो रेहाय मोनगौमोन। दा बेखौनो सोरबा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा एसे खावलायनो थिननायखाय आं भिडिअनि गेजेरजों खावलायहरदों। सासे बर' हिसाबै एक्स एनडिएफबिनि बे सार्टिफिकेटखौ लायनो थांनायाव 500 रां होनाङोबा धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायफोरनि माखासे गारि भाराया मथा मथि क'क्राझारसिम आप डाउन 1000सो नांखागौ। 1000 नङाबाबो ट्रेनजों फैयोबा 600-700 नांखागौ। अब्ला गारि भारायानो जुदि 1000सो थाङोबा जानाय लोंनायजों आरो ओरै 500 होनांगौबा जोबोद जायफोर खस्थ' दं बिथांमोननि थाखाय उसुबिदा जागोनखौ माने खावलायहरदों। बिनि थाखायनो आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आं सारमोननि खाथियाव आङो खावलायहरो 500निफ्राय एसे गाहायाव जागोन ना जाया। आरो जायफोर सोलिनो गोब्राब गारि भाराखौनो दाहार दुहार लानानैसो फैनो गोनां जागोन होननानै सोरबा बुंहरदों। दा बेफोरनि सायाव माबाफोर राहा थागोन नामा होननानै आं भिडिअखौ खालायदों। बेयावनो दङ आं, बेयावनो काहिली पाराते एपिबिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो। অসমীয়া ভাষা নকলে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব, আমাক বেয়া পাব। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে? নকয়। दङ आं बेयावनो, दङ आं बेयावनो काहिली पाराते एपिबिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो। काहिली पाराते एपिबिएन केनि बान्दोआव थेलेबलेब फिसा देरायावनो। नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि, नङा बियो आंनि आंगो गामि, नङा बियो अदला खासिबारि। आंनि गामि, आंगोनि गामि। 20% बर'फ्रा मानोथो साननो गोनां आरो गिनो गोनां जाया? जोंनि सुबुं अनजिमाया 80% बा मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ गैयामोन। जों मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ आरो जुजिनांगौ गैलियामोन। जोंनो गावनो सरकार दानो हागौमोन आरो नांगौ बायदियै थांनानै थानो राहा लामा खालामना लानो हागौमोन। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा।
जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजा-बुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिन्थियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखिसै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदियै बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया नोंथांमोननि हारि बायदियै थांनायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों आं फोथायदों नोंथांमोननि जि हारि बायदियै थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट एबा जिउमा बेनो सानसेब्लाबो जोंखौ देरहासार खालामगोन होनना आंहा गोथौ गुवार फोथायनाय दं Last but not the least, I would like to thank the media for covering this auspicious day, the celebration of the 27th anniversary of National Democratic Front of Berlin. We have dedicated the 27th anniversary of National Democratic Front of Berlin for the peace and resolution of the conflict. So I would like to request all the media to convey our message, our theme to the people and to the government of India. जोबथारनायाव जाय रायजो राजाफ्रा लैहोर फैना गोबां दुखु दाहा लाना दिनैनि बे 27थि गायसन सानखौ खुंनाय आरो फालिनायाव जाफुंहोबाय बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय एनडिएफबिनि गासै मावथि आरो एक्स एनडिएफबिफोरनिसिमबो गोबां दुखु दाहा लानानै दिनैनि बे मेलखौ जाफुंहोनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर बावहरबाय जोबथारनायाव जायफोर मेथाइ खनगिरिफोरा फैनानै आरो मैसा फैनानै बे जोंनि मेलखौ मेहेर गोनां खालामबाय जोंखौ गोजोन होबाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय जोबथारनायाव आरोबाव गासै आलासिफोरनिसिम आरो बेयाव नुजाफैनाय गासैबो रायजो राजानिसिम अननाय गाहाम हामग्लायनाय आरो साबायखर बावहरनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों